बुबाग्रानि जे हारमु बिनि जे वानसुक मानसिनि दावहानि बागै ताबुक जों बुबाग्रानि जों बारजार जाखा जे बुबाग्रा वानसुक जे सामख्लायनाय चंमानि बेबाग बुबाग्रानि बिसिंति जों सामख्लायनाय तै अमनो आं साना मुसुंगो जों जेबोर थांजा तंनाय आपुरचिन सामनो बो जों सारिमानाय आउन बागै बुबाग्रानि बिसिंति जों थांजान कप्लाइनखा ते बसकांबो हाइकेनो जे किसा मिसा जे गुरुगै तंमानि आबनो चाप लायो पार्क लायो जों बसकांगो जों जत तिपार सरक खाबाकसा फानबाकसा खलाय जों कप्लाइना बागै जों बसकांगो सामख्लायलायनाय डिपार्टमेंट ऑफिशियली ताबुक से जरूरत है बाग्या को तिनी बुबाग्रा बनो बागनाय